हाय लोगोफोर बयखौबो बरायबाय आंनि चेनेलाव आं दिनै नोंथांमोनखौ मोनसे गोदान ब्लगाव आं बरायबाय आरो गोदान ब्लग मोनसे लाना फैदों दुखुनांथाव आरो एसे ब्लगा माने नुबानो गम मोनगोन नोंथांमोना मानि थाखाय दुखुनांथाव होननानै बुंदों आङो माने गोबां अखा हानायनि जाहोनाव माने माबा मोनसे जाथाय जाबाय आरो माबा मोनसे नुजाबाय थ' नोंथांमोना नायलांदो बे नुजानाया मा गोबां अखा हानायनि जाहोनाव आं नोंथांमोननो फारि फारियै देखायलांसै नोंथांमोना नायदो दैया माबादि देरदों आसुरित नाय जोंनि कार्बि आंलंआवबो दैया माने ओरै रोमै रोमै गोथौ नुजों न'फोरखौनो नै दैबां बायदि जाबाय आरो आसुरित देरदों हनै नाहरदो गासैबो गुफुर जाजोब्बाय आरो गामिफोरनि दुब्लिफ्राव दाथ' आरो गोबां माने दुखुनांथावबो होनजागोन माने बे दैयाथ' थाबनो राननाय नङा नायदो माबादि बोहैदों दैया बिराद जर बोहैदों बुहुद गोथौखाय दलां दङ एक सप्ताहसोहालागै थानो हागौ दैया नायदो रोमै रोमै एक सप्ताहसो बायदि थानो हागौ दैया थिग गैया रोमै रोमैनो माबादि बोहैदों दैया बे जाबाय माने थार्ड टाइम आरो मोननैयाथ' फिसा फिसा जादोंमोन दै माने दा खिन्थु बेयो बुहुद गिदिर जाबाय माने थार्ड टाइम गिदिरथार नाय गासिबो दैबाना जेरैबो ओरैबो नुहुरजोबो गासिबो दैबाना गासिबो नुहुरजोबो सोर आं एसे देखायनो दैया माबादि फ्ल' जागासिनो दङ दैया गोबांनो फ्ल' जादों आरो बुहुद फ्ल' जादों दैयावनो गासिबो सब साइडबो गुफुर नुहुरजोब्बाय नायदो नोंथांमोना गामिफ्रावथ' उफाय गैला हनै ओरैबो नाहरदो गासिबो गुफुर गोजा दैयानो दै जेरावखि नाया दैयानो दै दलं सानिफ्राय जेरावखि नारा माने दै जाजोब्बाय आरो दैबाना ओरैबो दैबाना गासिबो गोबां मानसिफ्रा फासि जावसारनानै मा फुंगा मोनाखै नोंगो गोदान थामारो सिया दासो मानसिफ्रा ना हमगासिनो दङ लाबजेसो गाखो देखालाय लाब जे सानायाव नायनोसै नाया गाखो बोखांलाय गोबां मानसिया ना सादों फिसा गाखोयो आरो Tolong hadap kamu. Tolong. Gimana masih aja sekarang? Ini dia. Iya. Pasang jangan sih. Renang nggak sih? Mana kau? Melang di pasang jangan sih. Ani lagi ya? Langbai. Nah ini dia nih, langजोबबाय नोंखौ. Mana macam satni hobo noy jano satni hoy jabo dintu dol to ekha sobo sake ঠিক আছে মোয়া মাছ এটা সব দাদাই মোয়া মাছ ধৰি আছে বাৰিষা বতৰত পানীও ডাঙৰ হ'ল
কাম নাই চাগে সেইকাৰণে মই মাছটো ধৰি আছোঁ আজি ৰাতিৰ খানাটো ভালকৈ গৰম হ'ব হ'ব দিয়ক পটি যাবে लोगोफोर बियो जाबाय मा होनो दै बानायाव मोननाय ना बुहुत मोजां ना मोनदों नै फार्स्ट टाइम आरो देग्लाय दै बानायाव ना मोननाय नाया दै बानायाव मोनदों लाबजे सानाय मोनदों आरो दै बानानि ना नायदो फिसा फिसा ना मावा दं फख्रिनि मोनदों मासे खांख्राइ ओमफ्राय ना खावै बायदिसिना दं आरो ना मावा बहुत टेस्टि जागोन जानो बहुत मोजां जाखायो आरो बे नाया जानो मोजां जाखायो आरो बिदि नाफोर मोनबाय थाखाया आरो दै बाना जाबासो सम सम मोनो आरो लाबजे हिसाबै मैथाजों जानो हागौ बा मान एवनानै जानो आरो बाथोन हाय लोगोफोर दा आरो मा बुंबावनो दैयाथ' बहुद देरखाबाय दा जों नोंथांमोना देखायबाय आङो दैया बहुद देरखाबाय जों बाबुजानजों फैदों आरो थानुसानजों फैदोंनाय दैयाथ' गोबां देरखाबाय आरो दा माने गोबां रायजो राजाफ्रानो लस जासिगोन दा माइ गायनाय समाव मा जायो दै देरोब्ला माने खोथियाफोर फुनानै दोननाय थायो बे खोथियाफोर फुनानै दोननाया जुदि सप्तासेसो जुदि गायनो मोनाब्ला सेवगोन गेसाव जालांगोन ना सेवनानै मा जागोन बेखौ गायनो हानाय नङा आरो गोदान फुनांगोन दा बेनि जाहोनावनो खोथियाफोरखौ आरो बायफिननांगौ लुगैया जायो दा जोंनि बेहाय फ्राय दैबाना जाखायोखा माने प्रत्येक बोसोर जाखायोखा बिदि थाखाय गोबां बोसोर एकदमबारे जाया उनाव लास्टआव माइ गायखांजोबनानै माइ फिथाइ हानायनि सिगां माने गिदिर दैबाना जादों गोबां लस जादों देग्लायबो थिग बिदिनो जानो हागौ मानसिया बयबो सानो कार्बि आंलंआव दैबाना जाया दा नोंथांमोना नायदों नुबायना कार्बि आंलंआव माबोरै दैबाना गिदिर जायो नायदों नै दैयानो दै आसरित जोंनि कार्बि आंलंआव बहुद दैबाना गिदिर जायो नोंथांमोना नायदो सारिय'फाले माने दैयानो दै आरो दा प्रग्राम दैयानो दै आरो सारिय'फाले दा जों नायदों अखायाबो गोबां हादों दिनै हरावबो हादों आरो दाखालि हानानैबो दैया हरावबो खम हादों आंसो दा सानावबो दानि हाबाय नै दाबो हागासिनो दं दा माला रानलाङो नायहले सप्तासेसो नांनो हागौ स' बेबायदि सप्तासेसो थायोब्ला बहुद उसुबिदा जागोन जों खेथियकफोरनि थाखाय बिखेखकरि जों खेथियकफोरनि थाखाय गोबां उसुबिदा जागोन आरो बेलेगफोरनाथ' जिमान उसुबिदा जानाय नङा जों खेथियकफोरनि थाखाय माने उसुबिदा जायो माने जों जुदि सम मथे जुदि आबादखौ जुदि माइ आबादखौ जुदि थिखोनो हायाब्ला बा माइ आबादखौ जुदि मावनो गायनो हायाब्ला माइखौ गायनो हायाब्ला जोंना एसे उसुबिदा जागोन दा बे हिसाबैनो जोंना माने उसुबिदा जायो आरो बाखि जेबो नङा दा नोंथांमोना नुबायानो ना सबथिंबो दैयानो दै नायदों आं सोरगिदिं नोंथांमोन देखायसिनो स'
स' भिडिअखौ बेहायनो लाखिबाय नोंथांमोना जुदि मोजां नाङोब्ला लाइक खालामबानो जाबाय आरो माबाफोर जुदि बुंनो दंब्ला कमेन्ट होबानो जाबाय दा नोंथांमोना नुबाय कार्बि आंलंनि हावराघाट आरो दम'कानि गेजेराव बे दैबाना जायो जोङो ओरै जाबाय हावराघाट एरिया ओरै जाबाय हावराघाट एरिया ओरै जाबाय मा होनो दम'का एरिया बेनि गेजेराव माने दैबाना गोबां जादों आरो दा बिदि जायगा लायै लायै जायो दैया माने बबेबा सब जे हाजो एरिया जागोन बे खोथा नङा खिन्थु जायगा लायै लायै माने जोंनि बेहाय दैया बारा जायो आरो स' लोगोफोर बेहायनो लाखिबाय नोंथांमोना जुदि मोजां मोनबा साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो शेयार खालामबानो जाबाय गोजोन्थों